ছয় জনগোষ্ঠী ট্রাইবেল ভারত সরকারে দিবলৈ গৈ আছে ইয়াত খব লগা আমার একো নাই। बिटिसिनिफ्राय जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामदों बेखौ बिटिसिनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा सिगाङावनो एनअसि हरखाबाय थ' बैसोरनो एसटि होनांगौ होननानै आरो जुदि गोनां जायोब्ला एनअसि डाबल एनअसि हरबावगोन। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग आपडेट लानानै फैबावबाय थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। नैबे बाथ्राया बेसेबां गनायथाव जाय जोंनि दानि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथांनि जे माखासे बाथ्रा बुंनाय एसटि खौ लानानै बियो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ। थ' बिनिनो माखासे आपडेटखौ आं नोंथांमोननो शेयार खालामफिननो नागिरदों। थ' नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा फोरमायदों। এটা এসটিত আহিম ট্রাইবেলত আহিলে ভাল লাগিব আমার মিডিয়া সকলেও খুব ভাল লাগে এনেকুৱাটো। ট্রাইবেল ছয় জনগোষ্ঠী ট্রাইবেল ভারত সরকারে দিবলৈ গৈ আছে ইয়াত খব লগা আমার একো নাই। বিটিসি হিসাবে আগতেও আমি এনওসি লিখি দিছে আৰু যদি নতুনকৈ লাগে আৰু আমি লিখি দিম। কিন্তু আমি কৈছো কোনো ভয় খাব নালাগে এক্সিস্টিং অসমৰ যিমান ট্রাইবেল আছে। थारैनो नोंथांमोना नुबाय आरो खोनाबाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा फोरमायदों। थ' जाय मोनद' हारिया दा एसटि डिमान्ड खालामबाय थादों थ' बिसोरखौ सापर्ट होनायाव आरो बैसोरनि थाखाय बिटिसिनिफ्राय सिगाङावनो 2016आवनो बिथांमोना एनअसि खौ हरखादों होननानै बिथांमोना मिथिखादों आरो इलेक्शन मेनिफेस्टो दा पलिटिक्सनि मेनिफेस्टोआवबो बिथांमोना रोखा रोखा लिरनानै होखादों। दा बे बाथ्राया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायथाव नोंथांमोना बेखौ एसे आन्दाज खालाम। थ' फारसेथिं जोंनि बर' फरायसा आफाद बर' माहारिनि फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि मानव गेदेर दिपेन बर' सार बिथाङा मोनसे गिदिर दुखु फोरमायदों आरो गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा गोबां माखासे हारिनि थाखाय माखासे बाथ्रा लिरनानै बा दा जे सोलिबाय थानाय जे थासारि बेखौ नोजोर होनानै दिपेन बर' सार बिथाङा माखासे दुखु फोरमायदों। अब्ला जों गोबां साननो गोनां जाहैदों जे फैबाय थानाय समाव जुदि बेवहाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंखादों एसटि मोननांगौनि थाखाय सिगाङावनो एनअसि खौ हरखाबाय आरो जुदि गोनां जायोब्ला आरो बिथाङा डाबल एनअसि आरो हरबावनोसो बिथाङा राजि जानानै दङ आरो भारत सरकाराबो बे एसटि खौ होनो थाखाय राजि जाखाबाय होननानै मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा रोखा रोखा फोरमायदों। थ' अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो आं बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै बेखौ बयबो बुजिखायो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो मिथिखायो। दा बबे लामाजों दावगालांगासिनो जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा लामाजों आगान सुरलांदों बेखौ जों गासैबो नुगासिनो दङ। थ' बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमाय।